नों हायोना आं हायो बेफोरबायदि बाहागो लानो सेख'लायनाय जोंनि बर' हारिनि जा मोनसे थासारि। गिबियाव साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअ'आव फिन खनसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। रावबो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हाखौ टाचबो खालामनो हाया बा बिसोरो दान्दिसे समनि थाखायबो दखल खालामनो हाया। नाथाय अब्लाबो माबोरैहाय दिनैसिमबो दखल खालामनानै थाबाय थानो माबेनिफ्राय गोहो मोनखो? गोहोनि गुबै मोनसे जाहोनखौ बुंनो थाङोब्ला पलिटिकेल सिस्टेम। जाय पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल सिस्टेम एंगेलनि गेजेरजों बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड बक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ भट बेंक महरै दिनै इउज खालामो। हाजार बार हस्रिखाव हाजार बार फट' पस्टखौ क्रेडिट खालामनांगौनि थाखाय रायजो राजानि सिगाङाव शेयार खालामनाय, थांनायखौ लानानै फैनायखौ लानानै बिखौ हाजार बार बाथ्रा बुंनानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै हिर'गिरिनि सावगारिखौ लानो दा नाजा। बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि बेबायदि रावखौ आखाइजों लिरबोग्रा बर'नि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्राबो दिनै गावबागाव बाहागोनि थाखाय एम्बु स्ट्र' बायदि बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारि लिडारफोरजोंनो दिनै इउसलेस खालामजादों। मिथिगौ? सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड जोंनि बर' हारिनि बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि हेफाजाबाव गणतान्त्रिक लामानि जा सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट बुहुमनाङैनो मोनसे रेकर्ड जे बे बुहुमाव मोनसे बर' हारि दं। बे बर' हारिया गावसोरनि थामोनथाखौ लानानै, गावसोरनि रैखाथिखौ लानानै, गावसोरनि माखासे मोनथायखौ लानानै बे बर' हारिया राव हारिमु थुनलाइ, बर' हारिनि गासै ट्रेडिसनेलखौ बे बुहुमाव फोथांना लाखिनो थांखियै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थांखि आन्दलन खालामदों। आरो मेजर इस्युआ जाहैबाय मा, जे बुहुमावदि बे बर' हारि दङ, बे बर' हारिया बे आसाम स्टेटनि थागिबि, आरो बे आसाम स्टेटनि थागिबि बे ट्राइबेल बर' हारिखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा इनाय अनागारि सादजाला खालामबोनाय बे गोथां जारिमिन, बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सादजाला खालामजानाय, जोंनि बर' हारिनि इनाय अनागारि खालामजानाय बैसोनि गाज्रि खैसानिफ्राय जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनांगौनि थांखिजों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ आन्दलन खालामनाय, डिमान्ड खालामनाय बे बुहुमाव जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननानै गालांनांगौब्ला बर' हारिया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिथारनो नांगोन। बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिदां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंलांनाय जा मोनसे गोथार राव, दिनै बड'लेण्डनि इस्युसखौ लानानै गोबां सावरायहैनाय, गोबां बाथ्रा बुंनाय मोजांनि बाथ्रा। नाथाय दिनै बड'लेण्डनि इस्युसखौ बुंनानै, बड'लेण्डनि इस्युसखौ सावरायनो थांनानै बर'नि जाखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ, बैसोरो गावबा गावनि माखासे एसेब्लाबो बाहागोखौ दिनै मोन्दों। नाथाय बर' हारिया दिनै मा मोन्दों? बर' हारिया दिनैसिमबो बे सेम खस्थ' सादजालाजोंनो भुगिनो गोनां जानानै फैदों। दिनै बर'नि सोरबा लिडारा साननो हागौ, आंहा दिनै गेदेर बिल्डिं न' गंसे जाबाय, दामि दामि गारिखौ आं दिनै लानो हाबाय, दाब दाब जायगायाव आं दिनै हा हु बायबाय, प्रपार्टि आरजिनो हाबाय। नाथाय उनफिननानै एसे साननो नाजा, बे नोंनि दामि गारि लानाया, बे नोंनि दामि बिल्डिं न' खानाया, बे नोंनि दाब दाब जायगायाव प्रपार्टि हा हु बायनाया बे बर' हारिनि गोथार बेसेनखौ माबेबा जायगायाव आन्दोआव सिरि सिरि सिखावै फालांगि खालामनासो मोननाय। गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट बर' हारिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो, स्टेट गभर्नमेन्टआबो समखिखांखाबायमोन। माबा नङा माबा मोनसे इस्युसनि थाखाय जोंनि बर' हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट गणतान्त्रिक लामाजों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ समखिखाबायमोन। आरो बे बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै बर' हारिनि थाखाय माबा नङा माबा मोनसे थांखिखौ बिसोरो लानो गोनां मोनसे थासारियाव फैखाबायमोन।
मिथिगौ दा दिनै गोलाव सम बर' हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै दावहा नांबोनाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोन आरो एनडिबिनि गासै जेंना जेथोखौ सुस्रांनांगौनि थांखिजोंनो 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन। बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो एनडिबिनि इस्युसफोरा जेरैबायदि सुस्रांजानांगौ बेबायदि सुस्रांनायखौ जों नुनो मोनाखै। आनखि एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि साराबो जोबथेसालियाव थाफिननांनाय। नाथाय गोसोमोनब्ला एखेबारे हारि सेन्टिमेन्टेलि जिमान जि जेंनायानो जायाथों मानो गोख्रों गोसो लानानै जाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बर'नि जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा सागानगिरि महरै सागान हैनो थांदोंमोन बै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि सागानगिरि बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरा साफ्रोमबो गोख्रों गोसो लानानै बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ सागान होनायनि सिगां सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनो हागौमोन, मोनसे गोख्रों लेभेलाव डिमान्ड खालामनो हागौमोन जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा जुदि उदां जायाब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव जोङो सिगनेसार खालामा होननानै दिनै बर' हारिनि गोनांथिनि थाखायनो आखायाव आइजें लानानै आन्दलन खालामदों। गोबां जिउबो खहा जालांबाय। गोबाङानो गावबा गावनि बिमा बिफा बिदा फंबाय न'खरखौ थेर बेथेर खालामनांगौ जानानै फैबाय। दिनै प्रब्लेमा सोरहा बांसिन गेदेरमोन, स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट ना जोंनि बर' हारिनि? साननो थाङोब्ला स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बर'नि दावहाखौ लानानै बर'नि जांख्रिखांनायखौ लानानै बिसोर गिखांनाय मोनसे प्रब्लेमाव गब'सोनानै दंखायोमोन आरो बे सुबिदाखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां बिटिआर एग्रिमेन्टआव सागानगिरि जाहैनाय बै साफ्रोमबो बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गासै एनडिबिनि इस्युसखौ लानानै आरो एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लानानै 100% गोख्रोङै दाबि दिखांनो हागौमोन। नाथाय मानो डिमान्ड खालामदिया? बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआ जुदि मोनसे पलिटिकेलि एग्रिमेन्टसोब्ला अब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनायनि सिगां 100% गोबां माने पलिटिकेलि बाहागोफोरखौ रान खालायदों जानो हागौ, जायनि थाखाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि इस्युसखौ लानानै साननो समखौनो मोनदिया, मानगोनां रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै बुंनो साननो समखौनो मोनदिया। नाथाय सम मोनदों बिसोरो, हाजासे सम मोनदों। उल्थांलाय फाल्थांलाय सानफिननो बिसोरो हाजासे सम मोनदों। नाथाय पलिटिकेलि खालामजाखानाय बे मोनसे बिटिआर पिस एग्रिमेन्टसो नालाय बेनि आन्दोआव गोबां माखासे पलिटिकेलि बाहागोफोर जादों। बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनानै लाबोनायमोनब्ला माखासे सानैसो बै लिडार्सफोरनि आयराम गयराम बिसोरनि पलिटिकेल केरियारा डिस्ट्रय जागौमोन। बिसोरनि पलिटिकेल जा मोनसे बाहागो लानाय बै बाहागोखौ बिसोरो मोननाय नङामोन, जायनि थाखाय जानो हागौ गावबा गावनि बाहागो खालामखानाय बै पलिटिकेल बाहागोफोरखौ लानानै आबुं महर मोनहोनो बेफोरनि माखासे सावगारिखौ बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव नुहोबाय। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नुबायबो, नायबायबो आरो नायनानैबो दिनै दङ। आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सेराव माबायदि बाथ्रा बुंनानै फावथिना दिन्थिदों, माबायदि बाथ्रा खोथा होनानै खनले रायजो राजाफोरखौ दिनै इउसलेस खालामनानै फावथिना दिन्थिबोनो नाजादों, बे बाथ्राफोरखौ दिनैनि समाव एग्जाम्पल होनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानैबो 2003 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड खालामनाय जादों आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंबो गोबां माखासे दफाफोरखौ लिरनानै लाबोनाय जादों आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय मावनानै लानांगौनि थाखाय बेफोरबायदि हाजार सिमा गैयै
सानथ्र'हायै बाथ्राफोर खनले बाथ्रा बुंनानै फावथिना दिन्थिबोनाय जों नुनो मोनाखै। नाथाय बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बर'नि सोर लिडार्स दैदेनगिरिफ्रा माबायदि बाथ्रा बुंनानै रायजो राजानि सिगाङाव बर' आइ आफा बिदा फंबायमोननि सेराव फावथिना दिन्थिदों बेखौ एग्जाम्पल होनांगौनि गोनांथि गैया। माव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालाम, मावफुं। नाथाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय रायजो राजानि सिगाङाव फावथिना दिन्थिनो मोन्थाय गैया। दिनै 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा, दिनै 125th एमेन्डमेन्ट बिलनिल' बाथ्रा नङा, जाखिनि गोनांथि गोनां जोंनि बर' हारिनो बै गोनांथि गोनां जेसेबांखिनि जिरादफोर मुवा बेसादफोर गासैखौबो जोङो सोरजिनानै जोङो हायोब्ला लाजोबनांगौ। नाथाय बर' हारिनो गोनांथि गोनांथार बै मुवा बेसादफोरखौ, बै जिरादफोरखौ सोरजिनो थांनांगौनि थाखाय, सोरजिनानै लानांगौनि थाखाय बै बर' फिसाफोरनि सिगाङावनो गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनानै, गोबां रोखोमनि गोबां सावगारि सावमु दिन्थिफुंनानै फावथिना दिन्थिबाय थानायासो जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। नोजोर हो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। आरो थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे गाज्रि पलिटिकेल इस्युखौ जों नुनो मोन्दों। बेयो मा मिथिगौ ना? जे गारबोनाय गोलाव समनि बर'नि दुखु गोनां जारिमिननि बाथ्राफोरखौ बुरखां पलिटिकेल इस्यु खालामनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय। बर'नि जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय, गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि बै जारिमिन बाथ्राफोरखौ रायखां दिनैयो रायजो राजानि सिगाङाव दिनैयो फोस्रावदों। बैसोरखौ दिनै सोर मोन्थाय होदों? बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि बै जारिमिननि बाथ्राफोरखौ बुरखां रायजो राजानि सिगाङाव बुंफिननानै फोरमायफिन होनो बैसोरखौ दिनैयो सोर मोन्थाय होखो? माबेनिफ्राय मोन्थाय मोनखो? जाय बर'नि लिडार्सआ दिनैयो बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि बुंबोदोंमोन, गावनि आखाइजोंनो लिरबोदोंमोन। बेबायदि माखासे गोबां लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनै गावबागाव बाहागोखौ मोननो थाखाय, लानो थाखाय बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि बै जारिमिन बाथ्राफोरखौ बुङै रायजो राजाखौ दिनैयो गावस्रा गावस्रि खालामना दोननो नाजानाय। अब्ला बै लिडार्सफोरा जों बर' हारिनि सिस्टेमनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट? बेबायदि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' हारिनि सिस्टेमाव बिबान होनानै जों दैदेनबाय थाहोनोसै ना बेनि सोलायै बर' हारिनि थाखाय गोदान मोनसे सिस्टेमखौ आपग्रेडेसन खालामनो, सिस्टेमखौ सोलायहोनो गोदान हारि सेन्टिमेन्टेल गोनां बर' फिसानो बिबान होनायनि दा सम? बेखौबो साननो गोनां दं मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन।